दे बर' रायजोफोर नोंसोरखौ खुलुमबाय नाथाय आं बर' हारिनि थाखाय जि मावदों जि मावाखै बेयाव नोंनि खोथा नाथाय नोंसोरखौ आंनि न'खरखौ देखायनायनि थाखाय आं बुंदों आंनि हिन्जाव दङ आंनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस आंनि हिन्जावा आं नङा आंनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस आंनि हिन्जावा नाथाय आं माखौ बुंनो नागिरदों ओइ बर'फोर नोंसोर गासिबो एक्स आर पि अमुक तमुक गैया गासिबो ज' जानानै ओइ प्रमद बर'खौ दांनांगौ दा प्रमद बर'आ मा खालामदों जोंखौ मा खालामदों प्रमद बर'आ बर'फोरखौ फानबाय नाथाय आं बुंनो थाङोबा ओइ गोमोन्दो बोराय नोङो बारा दिन नोंनियाव बहुद सुनि नांदों नोंनियाव ग्रहआ नोंनिया सुनि ग्रहआवसो दङ नों जोंथ' थांगोन जेराव जों सेक्रिफाइस खालामदों नाथाय नोंनिया जे मा सुनि नांदों नोंखौ नाय खिस्थ' नाय नों खिनायखौ मोना नोंखौ नाय बर'फोरखौ मानि थाखाय फानदों नोंसोर मानि थाखाय फानदों मानि थाखाय बर'फोरनि पावारा मानि थाखाय फोजोबना लादों नोंसोर हा नोंसोर गाज्रिनि थाखाय बिदि नङा ओइ रन्जन दैमारि बिफानि थाखाय आं सासे बेलेग गुबुन हारिनि मानसि आं थैगोन आं आलायगोन खिन्थु आफाखौ आं थैना हवा बे आफाया थागोन जोंनि आफा बे बहुद गिदिर आफा आंनि आइ आफा नोंसोर मा सान बे नोंसोरनि खोथा आं जेबो नङा मिया आं बिश्वजित दैमारिखौ आं लोगो मोनदों बेनिफ्राय आं बुंदों मा बुंदों आंखौ जेलाव थां मा फिथाइ बियो जेलाव थांनांगौ नोंथ' फुजानि गेजेराव आंखौ नुनाय लोगो लोगो नोंथ' मोनसे माथो नांगौ मानो माथोआखै मोजां मा जादों बियो बिदि नङा बे बहुद गिदिर पलिसि नोंसोरनिया गिदिर पलिसि जों थैगोन सातजन थैबा जेबो जाला जेबो अरजाला खिन्थु रन्जन दैमारिया आसु गाबनायखौ नोंसोर नुवाखै है बर'फोरनिया आइफोरा बिनानाव आफा गासिबो मिथिदों नाथाय आं दुखु जानानै आंनि न'खरखौ नाय नोंसोर मा खालामदों आंखौ आंनिया बारा गोबाव जायाखै फैनाया मात्र 16 मासल' जादोंमोन 16 मासो नोंसोरनियाव थांदों खिन्थु फेरेंगा सारा आंखौ बहुत मदद होदों आं फेरेंगा सारखौ गाज्रि मोना फेरेंगा सारा आंखौ लिरना होदों जे नों मावना जा फेरेंगा सारा बहुत मोनो प्रमद बर' सारखौ आं लोगो हमना थांदों गावनि न'आव समय गैया दसेनि थाखाय बुंदों ओइ राज सरकार नोंखौ सिनायो आं मा खोथा बेयो मानि नों 2 मिनिट थाखाय मानि रायज्लायनो हायाखै आंखौ आं थारमाने गुबुन हारि ना आं बाङालि जानाय थाखाय नोंसोर डिनाय खालामदों डास्टबिन सानदों नामा आंखौ आरे नोंसोरनि थाखाय आं नांदों सोर नांदों नोंसोरनि थाखाय सोर हारसा नांदों सोर XYZ नांदों नोंसोरनि थाखाय हारसा सोरबा नांदों नामा नाङाखै हारसाफोरा नोंखौ आथिं सिङावसो लागिदों नों फानजादों बेखौसो बुंदों आरो बेनिफ्राय बारा बुंला आंनो देहा बारा मोजां नङा नाथाय बर'फोर जेसेबां बर'फोर दङ गासिबो ज' जा आंनि न'खरखौ बादो आंनि गथ' गनि सोरबानि न'खराव मावना जागोन सोरबानि न'खराव हाजिरा मावना जागोन बेल'सो आंनिया खिन्थु नाथाय नोंसोर सानबाय था मा खालामदों मानि थाखाय आं जेल जाना फैदों बे समाव